थांनाय 22 मे 2021 अक्ट'आव रुंसारि जालांनाय एमएलए माजेन्द्रनाथ नार्जारिनि थाखाय दिनै मागथाइगाव बिपिएफ प्राइमारिनि मावख' सोद्रोमाफ्रा बिथांनि जिउमानि थाखाय आरो सोरगोआव आलोगोजोन जायगा मोननांगौनि थाखाय आर'ज गाबो आरो बिथांनि थालांनाय न'खरनि थाखाय गाहाम हामलायनायखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथियो। मख'नो गोनांदि रुंसारि एमएलए माजेन्द्रनाथ नार्जारि बिथाङा 28 नं गसाइगाव बियाबाव 4थि खेबनि थाखाय एमएलए जानानै थांबाय। दिनैनि बे गोथार सानावहाय नुजाफैनो हानाय जोंनि मागथाइगाव प्राइमारि बिपिएफ कमिटिनि एजिकिउटिभ बडिनि मानगोनां सोद्रोमाफोर, थांनाय 26 तारिख फुंनि 5:30 समाव मानगोनां जोंनि 28 नं समस्तिनि बिपिएफनि बिजाथि मानगोनां श्री माजेन्द्र नार्जारिया थैनानै थांबाय। दा बिथांनि थैनायाव जोंनि बिपिएफ पार्टिनि सासे गोख्रों बा सासे बिजाथिखौ जों खोमाना लाबाय। दा बिथांनि थैनायाव जाहाथे बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बेखौ जोङो साफ्रोमबो प्राइमारि जानानै जोङो आर'ज गाबबाय आरो बेजों लोगोसे न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाया जाहाथे गोजोनै गोजोन जाहाथे सिर सान्ति जायो बेखौबो आं कामना खालामबाय। जोबथायाव जाहाथे जों साफ्रोमबो बिपिएफनि जानानै जोंखौबो जाहाथे सोरगोआव थानानै जोंखौ बोर सारस्रिहरो। बेजों लोगोसे आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।